guys, good morning. नै आंहा दिनै फुख्रियाव एसे खामानि मावदोंमोन। माने गादिमाला ना मा होनना बुङो, बे बिराद माखासे खोबना लाबायमोन आरो फुख्रिखौ। ओमफ्राय नाया थैबाय। ओंखायनो दिनै माने जोङो हाजिरा लानानै माने बोखारखांबाय आरो दायो। दा बोखारखांनानै दसे ना थालिरनि नाव गेलेदो आरो दसे। बारा गिदिर नङा, जानो आन्था फिसियो आरो